Sakala junior sosok. So guys, खुलुमबा बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। जोंहा दिनै टिचार्स डेनि माखासे प्रग्रामफोर दङ, बेखौनो नोंसिनो दिन्थिलांनो सानदों। भइसआ बारा क्लियार जानाय नङा, गगा मोननानै एकदम गाराङा गाज्रि जानानै दङ। अब्ला नायलांदो नोंथांमोना। देखो देखो क्या वो बेर है चादर ओढ़े अब्ला नोंथांमोना मिथिखागौ सोरनि जोनोम सानखौ टिचार्स डे हिसाबै फालिनाय जायो। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथांनि जोनोम सानखौ टिचार्स डे हिसाबै फालिनाय जायो। बे समाव जोंहा केकखौ हाबाय नै गासैबो टिचार्सफोर दङ with sister प्रिन्सिपाल। बे जाहैबाय जोंनि प्रिन्सिपाल सिस्टार प्रिन्सिपाल। केकखौ हानानै बयनोबो एफा एफा दौबाय टिचार्सफोरनो। अब्ला इन्टारेस्टेड दङब्ला नायलांफाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ। बारा जेबो गैया, बिदिनो मोसानाय, मेथाइ खननाय आरो जोबनायाव बल जोनाय दङ, फुटबल मेट्स, फ्रेन्डलि फुटबल मेट्स। अब्ला नायलांदो। मोननैसो मोसाखांनायनि उनाव टिचार्सफोरखौ माखासे गेम गेलेहोदोंमोन, बेनिनो नुथाय। When I will say 3, when you have to rest your hands. When I will say 4, you have to set your body. I repeat, when I will say 1, you have to stand up. When I will say 2, when you have to bend. When I will say 3, you have to rest your hands. When I will say 4, you have to set your body. Okay? Did you understand, everyone? So let's start our game. 3, 2, 1, 3, 4, 1. Sister Pamela is out. 2, 1, 3, 4, 3. 2. Third, second. बे समाव माखासे प्रग्रामफोर जोबखांनायनि उनाव स्टुडेन्टफोरा टिचार्सफोरनो लाबोनाय गिफ्टफोरखौ राननानै होबाय। गाराङा बारा मोजां जायाखै, बिनि थाखायनो बारा मोजां फैनाय नङा, गाज्रि मोननाङा। बयनिसिमबो हेपि टिचार्स डे नै होफैबाय आंनोबो गिफ्टफोर। अब्ला दिनैनि भिडिअआ बेनोसै। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनलांगोन। नै दा जोंनि फट' सेसननि उनाव डाइरेक्ट जों जानायनि थाखाय लाहार फाहार जाबाय। बयबो लाइनाव थाजोब्बाय नै। जाग्राफ्राबो मोजां दंमोन। अमा, दाउ, ना आरो सलादबो दंमोन, पापड़। एसे जानानै लाबाय, बुरजाखौनो लादों नै आं एकदम। लान्च ब्रेकनि उनाव जोंहा गेमखौ स्टार्ट खालामबायानो। बे जाबाय जोंनि स्कुलनि टीम आरो ओरै फारसे नुहुरनाया जाबाय अपोजिशन टीम।
गेमा जोब्बायमोन जोंनि टिमा देरहाबाय गरबा सोनो हाबाय बिसोरो बयस come here दा समाव जाबाय प्राइज डिस्ट्रिबिउशननि सिस्टारा एसे बुजाबाय बिसोरखौ जेननाय देरहानाया थाखायो आरो बेयो मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेचमोन टिचार्स डेआव लानाय जायखौ एन्जय खालामबाय टिचार्सफोराबो आरो मोन्नैबो टिमखौ गोजोननाय जासिनानै दिनैनि बेस्ट प्लेयारखौ सायख'नानै प्राइजखौ होबाय बेस्ट प्लेयारनि प्राइजखौ मोननो हादों बिसिनि स्कुलनिफ्राय सेन्ट मेरिस स्कुलनिफ्राय आरो दा समाव जाबाय द विनार्स नै 5 गल्सआव देरहानो हाबाय बिसोरो अपोजिसन टीमा गरसेबो सोनो हायाखिसै मोजां गेलेदोंमोन गासिबो अपोजिसन टीम आरो बे जोंनि स्कुलनि टीम मोन्नैबो टीमानो मोजां गेलेदों दा जेननाय देरहानाया थाखायो आरो बेनोसै दिनैनि भिडिअ'आव बारा जेबो गैयामोन इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइबबो खालामफानो दे अब्ला बेनोसै बाय